8 नं दतमा समष्टिनि सिङाव नेपालपारा प्राइमारिनि आन्दाराव जे नाराबारि गामि बे गामियावहाय गासै 14 नखर बियो जोंनि इउपिपिएल दोलोआवहाय जगदान जाफैबाय। बिथांमोना इउपिपिएफनि दतमा ब्लक कमिटिनि सासे भाइस प्रेसिडेन्ट दङ आरो बिथांजों लोगोसेयै माखासेया एक्टिभ वार्कार बा बिपिएफनि सोद्रोमाजोबमोन। दा बिथांमोनहा जिहेतु दिनैहाय जोंनि दतमा समष्टियावहाय मानाव गेदेर बिटिआरनि चिफ थामहिनबा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' सारा इउपिपिएल दोलोनि जिहेतु बिजाथि जाफैबाय बेखौ मोजां मोननानै आरो बिथांखौ बुरजाथार भटआव जाहाथे जों देरहाहोहरनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोंनि इउपिपिएल दोलोनि आदर्श नीति आरो प्रमद बर' सारनि सरकार सालायनाय बिनि माखासे टेलेन्ट जे प्रमद बर' सारनि आदर्श नीति बेखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंनि दोलोआव जगदान जाफैदों। जोङो रायजो राजाखौ खावलायगोन दा दिनै नाराबारि गामिनिल' बाथ्रा नङा, दतमा समष्टिनि खना खनला जेसेबां गामिफोर दङ, जेसेबां प्राइमारिफोर दङ बेवहाय बे जगदान हाबाफारिया जागासिनो दङ। माखासेफोरखौ जोङो मिडिया फ्लास खालामनाय जाया। बिदिनो नखर नखर इउपिपिएल गामि गामि इउपिपिएल बे हाबाफारिया जागासिनो दङ। दा बेवहाय जोङो माखासे जाय बिथांमोना बिजेपिआव जगदान जादोंमोन बिथांमोनाबो जोंनि दोलोआव फैफिनगासिनो दङ। बिपिएफनिफ्राय माखासे बिजेपिआव थांनायफ्राबो जोंनि दोलोआवहाय कन्टेक्ट जागासिनो दङ। दा हयथ' आं खावलायगोन जे दिनैनि दिनावहाय इउपिपिएल दोलोनि बिजाथि मानाव गेदेर प्रमद बर' सारजों जेबो कन्टेस्ट खालामालासेनो गुबुन दोलोनि बिजाथिफोरा हयथ' थाखा फैसा नस्थ' खालामालासे खस्थ' खालामालासे जाहाथे हायोब्ला आखाइ दिखोफै बा मार्चआप जाफै। माने देरहाखायाखौ मिन्थिखानानै माने इनार्जि नस्थ' खालामनाय थाखा फैसा नस्थ' खालामनाया मोजां नङा। सम दङ बेखिनिखौ आं खावलायगोन आरो जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौहाय जाहाथे जोङो दतमा समष्टिनि साफ्रोम रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा सनमान होनानै बयनिफ्रायबो बांसिन भटआव जों देरहाहोहरनो हायो बिनि थाखायसो जों दा खामानि मावगासिनो दङ। थियारिया जेबो बिदि जोंहा उसुबिदा गैया। जोङो फ्राय गासिबो रेडि जोबसै। दा इलेक्सना माला जायो बेखौल' नेनानै दङ। 22 तारिखआ माला फैयो बेखौल' नेनानै दङ। बे 22 तारिख दिनावहाय दतमानि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरा गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि रायजो राजाफोरा जाहाथे गाहाम गोसो गाहाम देहा लानानै जेबो बिपद आफद गैयालासेनो बे इलेक्सनखौ जाहाथे गावबागाव मुल्यबान भटखौ जोङो होनो हायो बेखिनिखौ नेनानै दङ। ओरैनोथ' नामा सन्जय बसुमतारी गामिया 1 नं नाराबारि। सिगां आङो दतमा ब्लक इउथ बिपिएफ हिसाबैनो भाइस प्रेसिडेन्टआव खामानि मावबाय थादोंमोन। मा जाहोननि थाखाय नोंथाङा बिपिएफ राजखान्थि दोलोखौ नागारबोखो? जाहोना इलेक्सन सफैयोब्लाथ' अनेकथा जाहोन थायो। दा राजनिति हिसाबै दिनै इलेक्सननि जे ढौ जे मोनसे परिबेस दिनैहाय जे इउपिपिएल जे सरकार दैदेननाय जे प्रमद बर' सारनि जे सरकार दैदेननाय जे बर'आ खौसे जानांगौनि जे सार्थनि मोनसे स्ल'गान होगासिनो दङ। बे बिथिंखौ नायनानैहाय दिनै बिपिएफआव थानाय समाव दिनै बिपिएफआनो जे जाथिया खावनै खावथामाव थाबाय थानांगौनि सार्थखौ नुहुरनानै जे दिनै प्रमद बर'आनो जुदि बर' जाथिखौ खौसेनि स्ल'गानाव जुदि होबाय थादोंबा दा आंबो बे जाथि खौसेथि खालामनो लाबोनो नागिरनाय पार्टियावनो थानाया मोजां होननानै आं दिनै बे इउपिपिएल दोलोआवहाय जगदान जाफैनाय जादों आरोखि।